मोनसे गिदिर खौरां गुवाहाटी नोगोराव रोजा रोजा रांनि बाना लामा सेराव गारि लाखिनानै साननो गोनां जादों बेफोर रांखौ मावख'गिरिफ्रा नाथाय बबेनिफ्राय फैदों बे रांफ्रा 1,000 2,000 रां नङा खनसेनो 92,000 नकल रांखौ लामा सेराव गारि लाखिनानै साननो गोनां जादों नंगौ गुवाहाटी नोगोराव रोजा रोजा रांनि बाना मावख'गिरिफ्रा गावसोरनि गारिखौ लामा सेराव लाखिना रां साननो गोनां जादों बे समाव गुवाहाटी नोगोराव एसटिएफनि अपारेशन सोलिगासिनो दं एसटिएफनि सिग्रोमनायाव गुवाहाटी नोगोराव रोजा रोजा नंखाय रां एबा नकल रां बोखांनो हादों थारैनो गुवाहाटी नोगोराव एसटिएफनि सिग्रोमनायाव सानफ्रोमबो नंखाय एबा नकल रां बोखांनाया सोलिगासिनो दं नंगौ गुवाहाटी खानापारायाव 92,000 रांनि नंखाय एबा नकल रां बोखांदों 92,000 नंखाय एबा नकल रां बोखांनायाव 32,000 राङा गुबै रांमोन साथाम सुबुंखौ हमनायजों लोगोसे एल्ट' गारि आरो मबाइल फनफोरखौ बोखांनो हादों मिथिनो मोननाय बादिब्ला बे नंखाय नकल रां लाबोना हमजानाय साथाम सुबुंफ्रा मेघालयनिमोन लोगोसे हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ खामलां जालां सेवलिसय सदाब सरकारिया सदाब होनना मिथिनो मोननाय जादों बे समाव दायनिगिरि साथाम हमजानाय सुबुंफोरनि सायाव एसटिएफनि सोंथि सोंनायाबो सोलिगासिनो दं मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 70022 71929 970 6680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन